Barkau fैदो दसे पार्कआव दसे बेरायनो फैदो नै बैथिं माबा खाना जाबाय थादो ना ना मामि अम्मा मामि नों मानो गियो इयाव गाखोनो ओमफ्राय नोङो गाखोआबो हारसिंनो गियो नों मानो नायनो इथिं नायनि मा इथिं नायनि खना आंनि जिउ नाय खना मा नों मानो गियो होमबा 150नो फिसा मायाव बायनाय हाथायाव होनदो दिदोमा बायगोन गाइस नै पार्कआव दसे बेरायनो फैदो दिनै 31 डिसेम्बर लास्ट इयार जोंहा जिरायनो फै औ मानसि जादो एसे बैथिं माबा जाबाय थादो औ हाय बेबी लिटल जोंहाना फिसाजोआ गिदोंमोन फार्स्टआव मामि खानैबो लाखोन दे खानैबो आमदे नै भिडिअ लालायनो जोंखो बांसिन गाखोथारना दङ केमेरायानो बारा मोजां जायाखै आंना खोमसि जाथारदो